बर'नि थै सिनेमा नायनो थांगासिनो दङ। या बेलेग जानो हागौ। नै हाबगासिनो दङ। र'लै र' आदैमोन र' इमान जेव जेव हनै दरखङानो दरजानो फिसासा। नायदो नै लोगोफोर गोबां मानसिफोरा बर'नि थै सिनेमा नायनो जमगासिनो दङ माने लाइन थागासिनो दा नै नायनो नागिरदों गोबां मानसिफ्रा नायफैदों बर'नि थै सिनेमा नायनो थाखायनो गोबां मानसिफोरा कुमारकाटायाव फैनानै नायफैदों। नै हाबगासिनो दङ। सिनेमा नायग्राफोरा हनै र'लै र' आदैमोन र' इमान जेव जेव हनै दरखङानो दरजानो फिसासा। इमान जेव जेव नुबाय नै हाबग्रा गब्लङानो मोनसेल'। आयु र' नै दा खुलुम थांगासिनो दङ।